Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बाहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय आं नोंथांमोनखौ वेस्ट बेंगलनि बर' गामिया माबोरै बा बर'नि न'आ माबोरैहाय जायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जोङो दाख्लैयो माराखाटा थांनायावहाय आङो बे भिडिअखौ लालांदोंमोन आरो बर'फोरनि जिहेतु बर'फोरनि न' होनना बुंनायखाय लालांदोंमोन आङो बिथांमोना माने हानि न' लुनायानो नुवाखै आङो माने बिथांमोना लुआनो माने जाखिनि दङ बेयो थिंनि ओमफ्राय आरो जायफोराथ' मालदार जेनेबा बिथांमोनाथ' बिल्डिं न' लुयोना जेनेबा जाय मिडल क्लास बा लवार क्लास बिथांमोना माने बिदि थिंनि लुयो आरोना बिसनानो मोजां जादों जेबो सिनायाना थिं नालाय थिगानो बरिया लिरनोबो नाङा मानोबो नाङानै आरो माखासेया हाब वाल पाकानिबो खालामना लायो आरो नै बेफोरबायदि ओमफ्राय आरो माने गोसो बायदि खिन्थु जोंनि बायसा माने हादो बेरादो लुनाय न' नुनाय नङा आरोना फुरा थिंनि गोजा न'फोरा स' नोंथांमोना नायलांबाय थादो बेंगलनि बर'फोरनि न'आ नै खाथियाव नायदो थिंनिया जेनेबा बेंगलनि मानसिफोरा सासेबो बिदि गैया जे लामायाव थाबायनानै बिखा मांगि मांगि ओंखाम जालायलायनाय आरो सासेबो बेबायदि गैया जेसेखिया दङ मानो बेना थाखागोन आरो जानाया बियो मेनेज खालामनानैबाबो जायो बिदि टेनसन गैया क्या जगह है ये क्या पानी है ब्रिज वाले ऐसे नहीं चलो जोर लगा के जा भाई बेंगलनि बर'फोरा बिराद गोबां हारसाफोरनि गेजेरावनो थानाङो आरोना वेस्ट बेंगलाव जाय जाय बिथांमोना मिन्थिया आं बिथांमोनखौ बुंनो सानदों आरोना बे आंजों जाय आगैया रायज्लायगासिनो बे वेस्ट बेंगलनि भाइगदिप होननाय आगै भाइगदिप ठाकुर ओमफ्राय बे आगैया आंखौ बिदिनो एसे एनै गाइड खालामदों आरो वेस्ट बेंगलावहाय थांनायावहाय ओमफ्राय बे आगैया माने हारसा होनना जे बुंदों वेस्ट बेंगलाव हारसा होननानै जोंनि बर'फोरा बुङोबाथाय माने बै हारसा जोंनि आसामाव हारसा थानाय बे हारसाखौ बुङा बिसोर बेंगलिखौनो हारसा होननानै बुङोनो आंबो मिथियामोन आरोना ओमफ्राय आं सानदों बे हारसाफोरा बिदि बिदि होनना बुंदों आं सानदों आरोना मा हारसा होनखो जेनेबा हारसायानो गैया होननानै नङा जोङो हारसा होनना बुंबाथाय बेंगलिखौनो होनना बुङो आरो बिसोरो नै दायो जोङो दङ सातालि होननाय गामियावहाय बेंगलाव लायनो बे गामियावनो सबसे बांसिन गय बागान थानाय गामिनो जि बरियाखा नङा ना सातालि गामि ना सताली बस्ती बाजार हम भी रुकते हैं Welcome to Satali in my house.
बेचानो तू है कैमरामैन नैबे बड'नि ग्रिस्टि नैबेलायनो वेस्ट बिदिब्ला नोंथांमोना न'खौ मोजाङै नायदो माबोरैहाय जायो खाथिनिफ्राय आं दिन्थिनो नाजाबाय ये क्या है directed by ओमफ्राय आङो जाय आनै लाहानावहा थांदों बिथांमोना इदि थुलुंसिफोरखौबो बिफांखौ फुजियो आरोना ओमफ्रायहा बिदिनो धोरोमाथ' बिथांमोननिया माबामोन ब्रह्म ओमफ्राय भायग'नि बागैमोना बाथौ इदिनो ब्रह्मबो बाथौबो ख्रिस्टानबो दङ आरोना वेस्ट बेंगलनि बर'फोरा आरो आङो सबसे बांसिन मोजां मोननाय बुस्थुआ वेस्ट बेंगलावहाय आङो जेरावनो हाबदो जाय लाहानाव इनभाइट खालामदो इयावबो थांदो आङो आलासिनि न'आवबो बिराद दाब दाब जायगायाव थांनानै आङो लान्च खामहैदो डिनार खामहैदो ओमफ्राय आं बिराद साब सिखोन मोनदो आरोना जितु न'नि लांगोनायानो जा बा संनाय खुरनायानो जा बिराद साब सिखोन बिथांमोना जोंनिख्रुइबो बिराद साब सिखोन आरो आं बिराद मोजां मोनदों माने इखौनो बिराद स्राय स्राय नायलाय नोंथांमोना नुनो हागोन जेबो लेथ्रायानो गैया बिराद साफा माने बिथांमोना नै दायो आङो सातालिनि न'आवहाय हाबगोन उधर जाओ वाओ बहुत अच्छा लगा अच्छा है बहुत अच्छा है जोबोर मोजां मोनदों आङो सातालि गामियावहा फैनानै बिराद मोजां न'फोराबो बरिया मोनदों आङो खिन्थु बरिया मोनदों नानियालाय मा मोसानाय होदोलै ओमफ्राय नै दायो जोङो ओंखाम जानो थाङो जों मोनानाय बेदर माने ओंखामा मा मा दङ नायलाय अमा बेदर दालि ओमफ्राय नै आगैमोनाबो जाबाय फुलकबि फ्राय ओमफ्राय फान्थाव फ्राय आरोना जों जानायखौ बारा देखायबाय थायासै नोंथांमोनाबो लुगैयो नालाय ओमफ्राय बे आं भइस अभार होबाय थानायाव टां टां जे जिथु खोनादों ना बे जोंनि गोजौनि फ्लेटआवहाय मा मावदोंथाय मिथिला एन'क्का रागा जोंदों आङो ओमफ्राय जोंनो नारें जुमब्रा हरनो नागिरदों माने जोंसो बिनानै लाबोदों आरो नै मा नोंसिनिया जाम्बुरा नै दायो लांनोसै जोङो नैबेखौ गाबोननो जाहैनोसै दाथ' थान्दाथार सान्दुंबो दुङा ना नोंसिनियाव सान्दुं दुङामोनबा दुंनायमोनबा जानो हागौमोन खोबथेना दोनदों सानाखौ नोंथांमोना आं सावफ्लेबाय थानाय बुस्थुखौ गेस खालामनानै मोनदों ना आं मा जादों दे बुंलाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आं मा जादों नै लेलिया नै दायो जोङो ओंखाम जाखांबाय गयबो जाबाय नैबे आनैमोननावनो मा गामि होनो आनै सातालि गामि औ सातालि गामियावहाय ओमफ्राय नोंसिनाव बिदिनो बिराद गामियाव बिदिनो माबा गय बिफां बिराद दङ नामा औ दंखायोना मा मैदेर हाबला ओंखारनो मुस्किल बा ओरैबायदि बागान दङ गयखौ लांनांसिगोन होनबालाय थाइनैसो जानाय नायनो नामा ना बे जानायानो बेनिनो बेनिखा एखेयानो होनबालाय ना जोंनि बिदिनो ना आसामावलाय थांबायना थाङाखै नों थाङाब्ला जों गोदो ख्रिस्टि मोसानो थाङोमोन ना थाङोमोन अदालगुरि आंनिया स्टि बिलोगो दंमोन ख्रिस्टि मोसाग्रा औ मय थांखो आं मय नै आरो जाबायना नुलायाखै जितु बेंगलनि फार्स्ट मुभि जितु बड'नि ग्रिस्टि होननाय बेयावबो एक्टिं खालामदों ना मा रल लादोंमोन आं बिमानि रल लादों एक्ट्रेसनि ना एक्टरनि आरैनि एक्टरनि बिमा लादोंमोननो बेनोथ' बिराद मोजां मोनदों आरो धुलि बालि एसेबो गैया ओरैबायदि साफा माने गिसि आरो पुरा हाया हाबला थाबायनो जालायो ओरैनो दख'नाफोरनि दामा बेसे
दङ बेसे दामनि लागोन नङा बै माबाफोरा 500निफ्राय लागासिनो बिदनफोरा बिदनफोरा 300 350 400 एखेयानो बारा एसेबां आसामनिफ्राय फैखायो आसामनिफ्राय माथो बेंगलावबो माबा दङ ना जोंबोलाय दायोमोन गोदो नङा दख'ना बानायनाय माबा दङमोन दङना बिजोंनो नोंसोर दा थांगोन जों बैजों तुफानगन्ज उइभिं दङ ना औ दङ दख'ना बानायो दायो औ ओमफ्राय नै जोंजों आबौआबो थांगोन पुरा रेडि आबौआ मालाय रेडि नाला दे होनबा थांसै ना आबौबो थांगोन औ देनां फैबा फैनोसै मोजां मोनबाय गाड़ी लेके गाड़ी नै नै दायो जोंहा सातालिनि आबौबो थांफादों मालाय जोंनि आबौ सातालिनि नङा फैदों सरि नै बिसोरनि आबौ ओमफ्राय जोंजों थांफादों नै सातालियाव आलासि जानो फैदोंमोन मम' जानो फैसै मा जायगा मोनलाय बे जायगा नामा सामुकतला हा सामुकतला कितना है सामुकतला सामुकतला आरोही ना नाम आरोही नामा मोनसे बेयाव मम' जानो फैदो जोङो आखुन भी पिलाई दो धुआं आ रहा है देखना कितना गर्म होगा फिर तो एकदम टेस्टी है बहुत टेस्टी मेरा भी खाओ तो आके गलती तो नहीं होना थैंक यू हो गया हम भी खाते हैं अरे गेम्स ही ऐसा था शादी के पहले ऐसा होता है शादी होने के बाद गेम्स ही ऐसा था शादी के पहले ए aku mati size itu ini mau lawan ini size itu ऐसा साइज नुवाखै आंखौसो मोजां मोनदों नैबे विन्टार सिजनावहाय बिदि चिकेन थुप्पा जानो बिराद गोथाव आरो बे एसे स्पाइसिमोन आरोना गोथाव जादोंमोन तामामनो स थेंक यू सो मच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ नाय भिडिअ जोबथ'वाखै र' नैबे चिकेनखौ जानानै फोजोबनोसै बाय बाय